फैसा होब्लाबो रायजो राजाखौ लाखिनो हागोन सम्भबानो नङा। मानो होनोब्ला बिसोरो खोनादों आं मैया मोनायाव आं दंमोन बाहाय मोनासो एसे बोथोराबो गाज्रिमोन एसे पेन्डेलफ्रा एसे गुलुं गुजुं जादोंमोन बेखौ थिग खालामनो आं दंमोन मोनानि 9टासिम बाहाय आंनि बे जोंनि सापर्टारफ्रा आंनो खोन्थाफैदों सासे मानसिनाव हाबनानै बिसोरो मानसिफोरखौ लेंहरनानै फैसा रानदों जाहाथे गाबोन बे मेलाव थांनो नाङा BPFनि फुड रेलि मेलाव खिन्थु रायजो राजाफ्रा बिसोरनिफ्राय फैसा लादों आरामसे बे मेलाव नुजाफैदों गाजा गोमजायै दा बेखौ बांद्राय आङो मिनिखादोंसो आं मैया खोनानानै मोनायाव दा बिसोरजों रायजो राजाफ्रा खुनु फर्थ गैला आरो बिसोरनि खोथाखौ मानिला बेयो नोंथांमोननि मिडियानि जुगै जे जोंनि रायजो राजाफ्रा दिनै साग्रिद जाबाय जे बबे दोलोखौ सापर्ट खालामबा जोंनि रायजो राजाया मोनसे मोजां फल फैगोन बा मोनसे मोजां BTCखौ परिचालना जागोन निस्सय जोंनि रायजो राजाया दिनै अनुभब जाबाय जायनि फलाव दिनै जोंनि BPF दोलोनि जेरावखि जाया उदालगुरियावनो बुं बाक्सायावनो बुं बा चिरां क'क्राझारावनो बुं जिखुनु समस्थियावनो हाग्रामा सारा जे मेल खुंहैगोन बे मेलाव दलै नोगोरै जोंनि बर' रायजोफ्रा बा जेसेबां जनगोष्ठी दं जोंनि BTCआव राभा होन आदिबासि होन मुस्लिम होन राजबंशी होन नेपालि होन बिहारि होन बाङालि होन बर'जों लोगो बयबो दले दले फैनानै सार हाग्रामानि प्रग्रामावहाय दले दले फैनानै जगदान खालामफैयो। इयुन समाव बनरग BTC बियाबखौ BPF दोला मोनगोन होननानै आसा खालामनो हायो आरो 100% आं सियर बुंनो हायो जोंनि BPF दोलोखौ बे बनरग 9 नं समस्थियाव खुनु दोलोआ जोंखौ फेजेननो हानाय गोहो गैया दिनैनि दिनाव बा फैगौ दिनावबो। बाहाय BJPनि MCL हिसाबै राजिब कुमार ब्रह्म दं UPPआबो बाहाय केन्डिडेट होग्रा नोंथाङाबो बाहाय गसंगोन माबायदि मिजिं लादों आदा? आङो बे जिनिसखौहाय आङो नैबेखौल' बुंनो लुगैयो जाहाथे जे दिनखालि मेच जागोन 2025आव फुटबलखौ गेलेबासो मिथिलायगोन ना नङा होमबा सोर प्लेयारा मोजां सोर प्लेयारा गाज्रि आरो आं आसा खालामो समा फैथोंसै समखौ नेनोसै देनां जोंनि 2025आवसो जागोन BTC निर्बाचना जाहाथे समखौ नेनानै आङो बेनि एन्सारखौ रिप्लाइ होनोसै। रायजोनि थाखाय मा फोरमायगोन नोंथां दिनै नोंथांनि समस्ति बासि रायजोनि आङो जोंनि बनरगनि 9 नम्बर बनरग समस्तिनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि BPF दोलोखौ मोजां मोनग्रा बा जोंनि BPF दोलोनि कर्मकर्ताफोर बयखौबो आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो बा आह्वान होनो लुगैयो जाहाथे साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा फैगौ MP इलेक्सन 2024आव जागोन गोनां बाहायबो जोंनिनो जायखि बिजाथियानो जाया बिथांखौ जोंनिनो रायजो राजाफ्रा दलै नोगोरै भटखौ सोगोन होननानै आङो मिजिं दं। 2025आव BPF सरकार फैगोनखौ माबायदि मिजिं थिदों? दिनैनि दिनावथ' नोंथांमोना नुगासिनो दं मोनब्रै जिल्लायाव 40टा समस्थियाव सार हाबै दिनै 40टा समस्थियाव हाबनो नागिरदों गथाय हाबै दिनै अलमस्ट 30+ जाबाय बारा गोबां गैला समस्थिया 6-7टासोल' समस्थिसोना बायथ' नोंथांमोना निस्सय मिथिखाना नोंथांमोनाथ' साबसिन मिथिगौ मानो होनोब्ला दिनै दलै नगरै जेरावखि समस्थियाव हाबा सारनि जिखुनु समस्थियाव जेनेरेलैनो होन बा ST रिजार्भआवनो होन दलै नोगोरै दिनै रायजो राजाफ्रा सुबुं गौमा देखायो सारनि प्रग्रामाव बा बिदिखौ मिथियोब्ला जों फैगौ 25आव निस्सय जोङो बिजय जागोन BPF दला पुनरै जों सरकारखौ दागोन होननानै आसा दं आरो।